So finally नोंथांमोननिसिम दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बोसोर गोदाननि नामै नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दायो फाइनालि नै भुटान फैदोंमोन, मोनफैबाय आरोना। दा बिल्डिं गोजौआव दं आं नै। नोंथांमोनाबो नायनो हागोन। बै जोंना आरोना सरलपारा पिकनिक जाग्राया पुरै दङ। बैथिंजाय पिकनिक जाग्रा गोंखावगासिनो दं। ओरैहाय पिकनिक जालागासिनो दं आरोना। दा नै जों ओरै सिङाव दङ। खुलायगासिनो दं बे सरबुरैया। फैना माबायदि मोनदों बाहाय ओरै फै। हाबाब बिराद मोजां मोनदों। गोजोनदों ना? थाबाय थानो लुबैयो। थाबाय थानो लुबैयो। औ। मोजां मोनदों ना फैनानै? बिथांनाव सों माबायदि मोनदों फैनानै? माबायदि मोनदों फैनानै? बहुत मोजां। बहुत मोजां आरोना, एसे थाबायबाय जों नै, गिदिंबायबाय। बियो नै नैबो माबा माबि दं नै। मा जिनिसलै? मै खोमालै, मै फिसा। मै फिसा। स' नोंथांमोना नायनो हागोन। जों बेरायनायखौ आरो बावल' बेरायनाय नङा, गोजानाव थांबावगोन जों। देन्जार। भिउआ नुदों बेसे मोजां नायलाय। नोंथां फैनानै माबायदि मोनदों? रावलाय हेट। माथो बिथाङालाय थांफिनो। हाजियो बिथाङा। नायनाय जों थांसै। दायो दस्रा जायगायाव बेरायहैसै आरोना। माबायदि मोनदों? हिट। नैबे बिराद लाजियो आरोना नैबे। माबायदि मोनदों? मोजां। लानि दे। माबायदि मोनदों आदा? मोजां। भुटाना मोजां दा? इन्जय। मोजांथार नै। आं मिथिलाय लाङालै मा मा दं। दे ओंखारबोदो। हाला माला दे दाब्ला ओंखारबोदो। दे ओंखारबोदो औ। येस दे दुद्रुबोदो फैदो। येस। वाव लामाया देन्जारसो। नुदोंना बेसे गाहायाव दं बे लामाया। गोलैगोन भाई गोलैगोन। दायो थाबायगासिनो दं आरोना। दायो मा मोनो ओरैहाय बेरायदों। नोंथांमोनाबो नायफादो जोंजों लोगोसे ना मा होनो। भिउफ्राथ' मोजां गोजा। भुटानाव फैदों जों भुटानाव। दायो आंनाव मा मावदों आङो? जों भुटानाव फैदों। दायो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफादो। फैफेराखैमोन आरोना आङो ओरैहाय फार्स्ट टाइम। जों बेबायदिहाय
साबा फैदों दा फैगासिनो साबाया ओरै भिडिअ सिगाङाव थाबायगासिनो केमेरामेनजों आंखौ Finally nih, Sorolpara menfaibat. Hey, bitang jeko logo menfaibat. Kismi besar itu. Ternyata ribut larang karena nih. Oh,